Hello friends, good morning. Welcome to my HARIMU YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि HARIMU YouTube channel फिन बरायबाय। दिनै International Day of Yoga, मुलुगनां योगा सान। बेनि दिनै सेलिब्रेशन दङ। बे सेलिब्रेशनावनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेवहायनो जागोन 25 जुन International Day of Yoga साना। दा प्रिपारेशन सोलिगासिनो दङ। मैयानिफ्राय मावदों दा जासिगोन माखासे समनि उनावनो जायगा फोसाबदों। सांग्रां बानायगोन जों देहाखौ मिथिबायना बेनि उनाव जोङो जानजियाव होनो जाय लासैसो मिथिबायना सिगांसो साइडजों होजाय लासैनो हां लानानै आगदा आखाइखौ थिखोदो लासैनो आखाइ थिखोनो हायो आरोना लासैनो जानायनि थालिर बुट Golikan langsung dalam kan? Tapi ना Borobazar community हलाव खुंफुंनाय International Day of Yoga या जोब्बाय दा बेलेगाव प्रग्राम दङ जों बेहाय थांनोसै थांजोबबाय साथ्र'फ्रा गासिबो ओमफ्राय गासिबो भिडिअखौथ' आं लाजोबासै दा माखासे लानोसै ओमफ्राय होबावनोसै दिनै सानसेनिखौ होनोसै आरोना ओमफ्राय मा थालांनो बेग थालांनो बे बेग थालांनायखौ लांफैदों आं